जाबायना। जिथु बैसागो बोथोरखौ लोब्बा लानानै सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सनापुर गामिनि रायजोनि दैदेननायाव जिथु गोबां गेलेलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ मानो लानाय जादोंमोन आरो मा मा हाबाफारिखौ लानाय जादोंमोन, बेनि सायाव मा बुंगोन? गिबि गिबियावनो बर' रादाब नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। लोगोसे नोंथांमोननिसिमबो, रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय। जोङो बेखौथ' गोदोनिफ्रायनो गैया, अब्लाबो जों सेमोननिफ्राय एसे एसे बेफोरखौ मावबोनो नाजादों। बिनि थांखियानो जाहैबाय, जोङो ओरैनो जानानै लोंनानैल'थ' जाया बे जुगाव, जोङो गथ'फोरनि फिउचारखौ नोजोर बोनानै, बिसोरनि भबिसतखौ सिन्था खालामनानै बैफोर हाबाफारिखौ लालांनाय जादों। आरो खेल होनोब्ला अनलि बैसागु मोसानायजोंथ' जाया, जोङो सब खामानियावनिफ्रायनो, सब फारसेनिफ्रायनो जोङो टेलेन्ट जानांगोन, अब्लासो जोङो दावगालांनो हागोन। ओंखायनो बैफोरखौ नोजोर बोनानै, गथ'फोरनि फिउचारखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लालांदों। आरो जोङो खेलखौ गोबांथार लादों, फारसेनिफ्राय बुंजोबनोबो एसे उसुबिदा जाबाय। ओरैनो बिखेखय गथ'फोरनि मुङाव खारनाय, बारनाय, सर्ट पुट खुबैनाय आरो दिरुं बोलायनाय, गेदेर गेदेरफोरनि थाखायबो खारनाय, मरथन अरनाय, बिदिनो हांसो हमनाय, बेफोरबायदि खेलाखौ होनाय जादोंमोन। आरो बे खेलनि गेजेरजों नोंथांमोना दिनै बोसोरनै 2 बोसोराव आगान होबाय। औ। ओरैनो मा मोनदांदों? ओरैनोथ' जोंनि मोनदांथियाव खोब गोख्रों जादों, स्ट्रं जादों। गथ'फ्रा खोब लेंहै लेंहै फैनानै बाहागो लाफैदों। एसे चेन्ज जानाय, खेल धेमालिफोरावबो खोब नोजोर माबा गोगोम बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आरो बे समाव जिहेथु जोंनि दानि लाइमोनफ्रा दिनैनि जिहेथु नोंथांमोननि बे हाबाफारि जोबोद बाख्नायथावना, खिन्थु जोङो फोरबोजों बोथोरजोंल' जुदि लायोब्ला आरो बेफोरबायदिखौ गुबैयै गेजेर गेजेर लाबाय थायोब्ला माबा मोनसे लाब जागोन, बेनि सायाव मा बुंगोन नों? बेखौ लानो हायोबाथ' खोब मोजां, गेजेर गेजेर लालांबाय थानो हायोबा मोजां। खिन्थु जोङो सम होनो हानायनिबो खोथा थाबाय। लानो हायोबाथ' खोब मोजांमोन। जोङो लायाथ' नङा, बोसोराव जोङो खेबनै खेबथाम बिदि लानाय जायो। गथ'फोरनि जौगाहोनायफोरखौ नायनानै अनलि खेल लानाय जाया आरो बोसोराव खेबसेल' खेल लानाय जायो। ओमफ्राय जोङो ओरैनो गथ'फोरनि थाखाय, मा होनो बेखौ, गथ'फोरनि जौगाथाय बेफोरबायदि मेल लानाय जायो। थांनाय बोसोरावबो बानायदोंमोन, देग्लायबो नाजालांगोन। आरो बे समाव नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव मदद नोंथांमोनखौ सोर बायदिया मदद होनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनो? दिनैनि बुंनो थाङोबाथ' जोंनाव बेबायदि रांखावरि गैया। बेनिखायनो जोंखौ जिबायदि अनबोदों, अनबोगासिनो दं, बिखेखय बुंनो थाङोब्ला जोङो आदै शिब चरनमोन आरो सन्जित दामोन, राजेन दामोन थाबाय, बिसोरनि अननायावनो दिनैहाय जोङो सोलिलांबोगासिनो दङ आरो इयुनावबो अननायखौ मोनबाय थागोन बेखौ मिजिंथिदों। जोंनि जिथु गामिफ्राव गोबां गेलेनाय नि गोनांथि दङ। दिनै नोंथांमोना बे गेलेनायफोरखौ जोङो आरो बिनिफ्राय गोजौआव लांनो थाखाय जिथु गेलेनाय बिफान बिथांमोनखौ माबाफोर खावलायगोन नामा सनापुर गामिनि जानानै? बेथ' खोब मोजां खामानि। जोङो अननाय मोनोब्लाथ' खोब मोजां जागौ। जोंबो दिनैसिम बिफेराखै बारु, अब्लाबो मिजिं थियो सम फैगौ समफोराव हायोब्ला गथ'फोरखौ कचार ससार होनायाव जोंखौ एसे हेफाजाब होगोन नामा, फुटबल सुटबल एबा भलि बेफोरनि फारसे बेखौ मिजिं थिदों। आरो जिथु जोंनि ओनसोलाव जिथु सनापुर गामिया मैखोम मोनसे गेलेनायाव बाहागो लायोमोन गोदोनि दिनाव, खिन्थु दानि दिनाव जिथु सनापुर गामिनिफ्राय गेलेनाय, जिखुनु गेलेनायाव बाहागो लानायखौ नुनो मोनला, लायोब्लाबो ओरैनो नामावल' लानाय जायो। बिनि सायाव मा नोजोर होदों नोंथांमोना? बेथ' खोब दुखु गोनां। जोंनाव दिनैहाय मोजां कर्स लाग्रा गैला, मोजाङै सोलोंथाइ मोनला, बेनि थाखायनो जोङो दुरबलथा जानानै दङ। खोब नोजोर बोनानै नायोब्ला, गुबुन गेलेग्राफोरनिजों लोब्बा थुलुंगा होनानै नायोब्ला जोंनि खेला एखे नायजाथावथारा, खारन जोंनाव कचार गैया, जोङो कचार होनो हायाखै। बेफोरबायदि बेलायाव जोङो बेक जानानै दङ। दा जोङो नायोब्ला गामि गामि जिथु उन्दै उन्दै लाइमोनफ्रा लोंनाय जानायाव मुखुब जाबाय, बेयाव गोबां गारजेन न'खरनि नोजोरा गोलैसोलांदों बा नोजोरा खम जादों। बेनि सायाव नोंथांमोना बे सनापुर गामिनि लाइमोन, उन्दै उन्दै लाइमोन आरो न'खरफोरखौ मा खावलायगोन बे समाव? बे खोथायावथ' आङो खोब मेहेर गोनां खोथा बियो। आङो दिनैल' नङा, जेब्लायबो खावलायलांबाय थागोन जे गथ'फोरखौ खुला बानायनाङा, जे जेराव थांदों, जेरावखि थाङा मोनसे नोजोर होनांगौ आरो फ्रि हगारनो नाङा। जेरावखि थाङा मोनसे थि टाइम होनानै थि टाइमाव मोनफैफिननाय बेफोरबायदि नोजोरजों जोङो नोजोर होलायलायोबा मोजां। आरो लोंनाय जानाय फारसेयावथ' नोङो जोंनि गारजेनानो फारसेनिफ्राय गोरोन्थि होनब्लाबो जोङो खुनु भुल नङा होननानैसो आं सानो। खारन जोङो गावनि फिसानि सिगाङावनो जों बथल लानानै फरायबाय थानाय समावनो बथल लानानै जुमाय लोंनानै देखायो, दावराव खालामो, बिदियाव सोरनि फिसाया सोर मोजां जागोन। बे हिसाबै आं खावलायगोन जे फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बैफोरबायदि निसा बुस्थुखौ गथ'फोरनिफ्राय जानगाराव लानाया मोजां आरो फरायनाय टाइमफ्राव एसे नोजोर होनाया मोजां। बे गथ'आ जे फरायगोन ना फरायाखै, ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला बिजाबखौ ओरैनो बोलानानैल' थायो दानि गथ'फ्रा, बिजाब फराया आरो ओरैनो मबाइलनि दान्दायाव थायो। बेफोरबायदिनि सायाव नोजोर होनांगौ, फरायनायखौ हाबनानै नायनांगौ गेजेर गेजेर, बेखौ आं खावलायगोन आरो।